angnya tam saka masa yang tadi kan mungkin kayak organizer hisabe tamuni bangi nyoro obahai organize kaya nangka rang kibiwe ba obahai salno muju kaya tani kanya kulan jotono kulum ya pro tini বিশেষ খাই চিনি মিডিয়া রং তামনি মালে তিনি নং নি তুইনো লুকুরং থানি কক সবই তিনি ওর বরক জমা ওংখা তিনি খাইমানি কারণ হগাই जों सिउ अबचिनि गुबाग्रा बसंनि सिमालां होनाय किन्तु जों साइसिमसि मानो किन्तु अदा कोनो सेरकम इनिशिएटिभ ना हाजागिया काम खायनानै अबनो नायथकाय दिसावै तननानै चिनि मुकुमुनो आबन बागैनो अबो हायगाय जों जखनते आंसु जे चिनसाय सिगां गोबां बरंनो अ सिमलांनो नायथकाय दिसानानै लुकुरंनि बुसकांगो दिसाना बागै चाइथखा किन्तु सेरकम खालायमालिया बंनो बेलाय हामबाय मारुओ ताई 2019 जखनते जों याक बाय याक मिलिलायै जतनो कबमान परे जत मिलिलायै अबनो साब खायलायगा आबरंनो बेलाय हामबाय मारुओ दिनै अनेकजन मानजाया ओंलिफान मानो वाटै फायमानि बागै पकरै नगतंग दैखोना चिन गुबाग्रा बिरबिक्रमनो मुजु खायकिसा खुमबक जाबायदि जानजानि फुटो नगफान दंगा आबनो अनेक खा गुवार हामजा मुयाफोराव होनाय आबनो बर' मुयाफोराव होनाय जंजांनाय दिनै खालायमानि कारन हंगाय जों पक बायद गोबां मानो सागा जे चिनि अर बुबाग्रा बिरबिक्रमनि सिमलां दङ बुबाग्रा बसंनि सिमलां दङ हायिबो नायफैगा प्राय बरंनो किन्तु सेरकम खालाय जायगा जों अबनो बलं पाइमानि परे बाहायके बलं नाराकमान अबो बलं गुबुंनियावै तनैमान आबनो चाइटमा बिसुनो तिनि एनि टाइम फायगा हंगाय जाब्रा दङ हातनो जाब्रा कम बासावै जों बक सायमान बा बाथा गैलायलाय थांमानो अबो हायके जागा दङ द आबोनि बिसुनो 17 मेव चिनि तिनि नि सालो चिनि गुबाग्रा बिरबिक्रम अ संसारनो याकार माने साल जों तिब्रा सारंनो याकार खालामनानै साल बेलाय एमने खैथ वान सुकागाय दाखना आजरा हामियानो होनाय मानो चिनि आफुरनो होजेना चिनि कपाल बिमान कागलिया आबोनि बिसिं जों तो सालाय दंलाय चिनि गुबाग्रा बिरबिक्रम संसारनो एकदम दामनाय आर्किटेक्चर चिनि बुबाग्रा आर्किटेक्ट अब हागे कोकमा प्रचार खाय दङ किन्तु बिनि जेता पाइथाक बिनि लेलामं आजागनो दाक्सु जरा पुनो खलाय जायगा हा आंगै दंने थानाय